खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। आगुनि बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथांखौ मैया बतझ'र जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे गोख्रोंथार हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे सानल' दंसै। बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बायदि मेल मिटिं लाबाय थादों। बेनि गेजेरावनो जयनिं हाबाफारियाबो मोनसे हाबाफारि। लोगोसे गावबागाव राजखान्थि दोलोफोरनि मावथिफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि लानायाबो मैखोम हाबाफारि बायदियै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे समनि अदेबानि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसेनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मावबोनाय बै समनि बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनावनो दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जानानै गोबांथार गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि मावबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खाम्फा बरगयारि बिथांखौ बतझ'र बियाबनि सिङावनो थानाय बतझ'र जिल्ला इउपिपिएलनि सासे इनचार्ज महरै थिसननाय जाबाय आरो बे थिसननायखौ नोजोर बोनानैनो मैया बतझ'र जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों खाम्फा बरगयारि बिथांखौ गोजोनै बरायदों होनना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ बाख्नायनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा दायो हारसिङै जाबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेथिखौ लुबैया। हाग्रामा महिलारि बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएल राजखान्थि दोलोजों खौसे खालामनो थांखिखौ नोजोर बोनानै खेबसेल' नङा खेबथामसो रायज्लायदोंमोन होनना बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा दायो बाथ्राफोरखौ गाव बुंनो हायैनि थाखाय प्रहलाद ब्रह्म, कास्टम बसुमतारी मोनबायदि लाइमोन दैदेनगिरिफोरखौ दायो बाहायगासिनो दं होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै एबा फोरमायनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। टाफ्लिबना जौ लोंनाय मेथाइखौ आनेया ब्रह्मआ लिरगिरि रोजाबगिरिफोरनि जेबो गनायथि गैयालाबासिनो गाव रिमिक्स बानायनानै इउटिउबआव हगारनायनि थाखाय गुबै लिरगिरि आरो गुबै रोजाबगिरि बिथांमोनहा मोनसे दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो थाबैनो बेखौ इउटिउबनिफ्राय दाननानै होनायजों लोगोसे बर' हारिनि समाज मोजां मोनग्रा, हारिमु मोजां मोनग्रा आरो हारिमु आफादफोरनि गेजेराव सनमान होनानै निमाहा बिनो थाखाय खावलायहरदों। गाहाय सुजुगिरि अदेबानि गुबै सुजुगिरि धीरेन बर' नार्जारि बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो मिथिनो मोनगासिनो दङ। आनेया ब्रह्मनि टाफ्लिबना जौ लोंनाय खुगा मेथाइ रोजाबनाया दायो समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोसारलांदों अदेबानि भाइरेल जालांदों। जेराव आनेया ब्रह्मखौ लानानै गोबांथार सुबुंफोरा बायदि रावजों बुंथिनानै होदों। जेराव आनेया ब्रह्मनि गुबै प्रनाउनसिएसन जाया आरो गुबै लिरगिरिफोरनि रोजाबगिरिफोरनि जेबो गनायथि मोनालाबासिनो बिथाङा गाव गोसोबायदि जेरै गोसो एरै सावथुनफोरखौ बानायो अदेबानि मेथाइफोरखौ बानायगासिनो दङ। जेराव बर'नि गुबै हारिमुआरि खुगा मेथाइनि माखासे दामजुफोराबो बेयाव गैया। अदेबानि खुगा मेथाइनि गुबै दामजुफोरनि अनगायैबो बिथाङा सोनाबारि दामजुफोरखौ बाहायनाय जादों। लोगोसेनो बिथांनि माखासे गारां होनाय प्रनाउनसिएसनफोराबो जायाखै होननानै गोबांथार अजद होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे बाथ्राखौ नोजोर बोनानैनो गुबै सुजुगिरि धीरेन बर' नार्जारि बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होदों दि आनेया ब्रह्म बिथाङा थारैनो
बे मेथाइनि गुबै लिरगिरि, गुबै सुजुगिरि आरो गुबै रोजाबगिरि बिथांमोननिफ्राय जेबो रोखोमनि गनायथि लायाखै। जेरै मोनो एरै गाव गोसो बायदिनो खालामलाबायदों। थारैनो बियो हारिमु मोजां मोनग्रा रायजो-राजाफोर, आफाद आरो गुबुन गुबुन दोलोफोरखौ मोनसे अपमान खालामनाय जादों होननानै बिथाङा बुंथिदों। बेनिखायनो जेबो गनायथि गैयालाफा सोरनिबा मेथाइखौ गोदानै बानायफिननायाव बेसेबांबा दुखु मोननाङो बेखौ जों मिथिगौ होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो बर' हारिमुखौ सनमान होनानै आनेया ब्रह्मआ थारैनो इउट्युबनिफ्राय बे भिडिअ'खौ दाननानै लानांगौ आरो बर' रायजो-राजा आरो हारिमुखौ सनमान होनानै बिथाङा रायजो-राजाफोरनिसिम निमाहा बिनांगौ होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। हिन्दी सावथुनाव रनजित सिं डाकुआ जेरैबायदि राइजोफोरखौ अननाय खालामनायनि थाखाय रायजो-राजाफोरजों होसोनानै बुख्रुब-सुख्रुब खालामनानै बुथारजादों, थिग बेबायदिनो मोगथाङावबो बर'निनो सासे इएम रनजित बसुमतारी बिथाङा रायजो-राजाफोरजों होसोजानानै बुख्रुबजानो थांगासिनो दङ। बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिपिएफनि सासे दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरि हाबा मावनायफोरखौ अजद आरो बायदिसिना रावफोरनि गेजेरजों बाथ्रा सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिक्रम दैमारी अदेबानि बिपिएफनि सासे दैदेनगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हिन्दी सावथुननि रनजित सिं डाकुआ जेरैबायदि रायजो-राजाफोरखौ अननाय खालामनाय आरो रायजो-राजाफोरनि खोथा बाथ्राफोरजों सोलियै आरो रायजो-राजाफोरखौ थगाय-थसि खालामनानै जेरैबायदि सावथुनाव रनजित सिं डाकुआ रायजो-राजाफोरजों होसो बुख्रुब-सुख्रुब खालामजानानै बुथारजादों, थिग बेबायदिनो मोगथाङावबो बर'निनो सासे इएम रनजित बसुमतारी बिथाङा रायजो-राजाफोरजों होसोजानो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। सासे आइजोआ गावनि फिसायखौ बुथारनानै मोन 15था थुख्रा दानस'नानै मोनसे ड्रामनि सिङाव फबनानै दोनदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो आइजो समाजनि थाखाय, मानसि समाजनि थाखाय बियो मोनसे खास्रि-बिस्रि आरो समाजाव गनायजाथावै मोनसे जोबोद गिदिर जाथाय। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला उत्तर प्रदेशआव मिरुतनि मोनसे जायगायाव जादों बे जाथाया। खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनदों दि थारैनो मुस्कान मुंनि सासे आइजोआ गावनि फिसाय सौरभखौ मोनसे हरनि खाबु लानानै बिस होनानै बिथाङा थारैनो गावनि सेंग्रा मोजां मोननाय बिशाल मुंनि सेंग्राजों लोगो नांनानै गावनि फिसायखौ बुथारदों आरो बुथारनानै मोन 15था थुख्रा खालामनानै मोनसे ड्रामाव सिमेन्टजों लगायनानै फबनानै दोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेफोर गुबै जाथायफोरखौ थारैनो मुस्कान मुंनि आइजोआ गुबुन सासे सेंग्राजों मोजां मोनलायनायनि खिथेर लानो थाखायनो अदेबानि बेनि खाथियाव थांनो थाखायनो बेबादि जाथायखौ खालामदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो रोखायै गोसारलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों।